जों दिनै गसाइगाव डिस्ट्रिक्ट पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बड'लेण्ड मुभमेंट हिसाबै मोनसे खौरांगिरि मेल खुंनायनि गुबै उद्देश्यखौ आं दिनै मानो थाखाय जोङो दिनै खौरांगिरि मेल खुंनाय जादों बेनि गुबै उद्देश्यखौ आं दिनैहाय रायजोनि सिगाङाव बुंथिनो नागिरदों। बेनो जाबाय फार्स्ट पॉइंटआ जाहैबाय जोंनि गेजेराव जोङो सोर आरो जोंखौ सोर जोनोम होदों। दा बे हिस्ट्रिखौ आं फंनैसो बुंगोन। दा बे हिस्ट्रि बायदियै जोङो पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बड'लेण्ड मुभमेंटआ थांनाय 2011 मायथाइयाव सेंट्रेल हिसाबै पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बड'लेण्ड मुभमेंटनि जोनोमा जादोंमोन। दा बेबायदियैनो फैयै फैयै जोंनि पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बड'लेण्ड मुभमेंटआ बियो गुबुन गुबुन जायगायाव डिस्ट्रिक्ट लेभेलै आनसलिक लेभेलै बिनि जोनोमा जाफैदों। थिग बेबायदिनो गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै थांनाय 2018 मायथाइनि 8 जुलाइ खालि गसाइगाव डिस्ट्रिक्ट पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बड'लेण्ड मुभमेंटनि जोनोमा जानानै थाङो। दा बेबायदियै जोंनि गेजेराव पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बड'लेण्ड मुभमेंटआ सेंट्रेल हिसाबै 2011 मायथाइनिफ्राय लानानै दिनैसिम सोलिबोदों। नाथाय थांनाय माखासे समावहाय पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बड'लेण्ड मुभमेंट हिसाबै जोंनि गेजेराव माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा आलादा जुलादा मोनसे फेक्शन हिसाबै गावलांनायखौ जोंनि रायजो राजाफ्रा नुनो मोनदों। दा बे हिसाबै थांनाय आगस्ट मासाव जोंनि पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बड'लेण्ड मुभमेंटआ मोननै फेक्शन जादों। बे मोननै फेक्शना जाहैबाय गर्जन मुसाहारिनि मोनसे फेक्शन आरो गुबुन मोनसेया जाहैबाय राकेश बर' दैदेननाय फेक्शन। दा बेबायदियैहाय जोङो बुंनो थाङोबा पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बड'लेण्ड मुभमेंटनि हिस्ट्रि हिसाबै जोंनि गिबि पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बड'लेण्ड मुभमेंटनि दाजेननाय फाउन्डार चिफ कनभेनर हिसाबै जेब्राराम मुसाहारि बिथाङा दङमोन। बेनि उनाव माखासे समनि उनावहाय जोंनि गेजेरावहाय दैदेनगिरिफोरखौ अदल बदल खालामनाय जायो हिसाबै बिनि नैथि हिसाबै जोंनि पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बड'लेण्ड मुभमेंटनि चिफ कनभेनर हिसाबै राकेश बर' बिथाङा दङमोन। नाथाय थांनाय आगस्टआवहाय जेब्लानाखि एनडिएफबिनि गेजेराव एनडिएफबिआ जोंखौ दानानै होनाय बायदियै एनडिएफबिआ जेब्लानाखि डिरेना प्रोग्रेसिव हिसाबै मोनसे फेक्शन हिसाबै गावलांदोंमोन। दा बे समावहाय जोंनि डिप्यूटी चिफ कनभेनर गर्जन मुसाहारि बिथाङा डिरेन बर' बिथांखौ हेफाजाब होनाय हिसाबै बिथाङा मोनसे फेक्शन जालांदों। दा बेबायदियैनो बिथाङा डिरेन बर'आ जे लामाजों थांदोंमोन बे लामाजोंनो बिथाङाबो खामानिखौ मावदों। दा बेबायदियैनो गर्जन मुसाहारि बिथाङाबो माखासे समफोराव बिथाङा सिदा सिदियै गुबुन बिपिएफ पलिटिकेल हान्जाजों बिथाङा गोरोबनानै खामानिफोरखौ मावबोनाय जादों। दा नंगौ जोंबो दिनै जोंखौबो बुङोबा बिथांमोनाबो इउपिपिएलजों गोरोबनानै खामानि मावबोदों होननानै गुबुनफोरा बुंनो हागौ। नाथाय बाथ्राया बे नङा। जोङो सोमावसारारि आफाद हिसाबै एनडिएफबि, पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बड'लेण्ड मुभमेंट आरो लोगोसे इउपिपिएल आरो एबसु जोङो मोनब्रै संगठना आलादा बड'लेण्ड सोरजिनांगौनि जे थागिदायावहाय जोङो खामानिखौ मावबोदोंमोन। दा बे हिसाबै फैयै फैयै जोङो जोंनि गेजेरावहाय पिपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बड'लेण्ड मुभमेंटनि नाजानाय, एबसुनि नाजानाय आरो जोंनि एनडिएफबि प्रोग्रेसिव बा एनडिएफबि हिसाबै बिथांमोननि सोमावसारनायनि फिथाइ बायदियै थांनाय 27 जानुवारि खालि भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव मोनसे गोरोबथाया जानानै थांबाय, बिटिआर गोरोबथा। दा बे गोरोबथा बायदियैहाय बे गोरोबथायावहाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङाबो बे गोरोबथाखौहाय जाथों होननानै बिथाङाबो सिगनेटरि हिसाबै बिथाङाबो सिगनेसार खालामदों। आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि बाहेरायाव थानाय इउबिपिअ बिथांमोनहाबो बे बिटिआर गोरोबथायाव सिगनेसारखौ खालामदों। दा नाथाय जायखि जाय बिथांमोना सिगनेसार खालामाथों मानो मेन बे बिटिआर गोरोबथाया एनडिएफबिनि गेजेरजों जादों। दा बे एनडिएफबिनि गेजेरजों जानायखाय जों दिनै जोंनिफ्राय बुंनो नागिरनाय बाथ्राया बेसो
जोंनि साफ्रोमबो रायजो राजाया पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि सायाव जेबो सन्देह लानो गोनां गैया। जों दिनै सोरबा UPPL बा सोरबा BPF जों सिदा सिदि जोङो खामानिखौ पलिटिकेल नेगोसिएशननि खामानिखौ जों मावनाय नङा। NDP हिसाबै जाय डिरेक्शनखौ होगोन जों बे डिरेक्शन बायदियैसो जों खामानिखौ मावगोन। नाथाय जोङो नुबाय थादों जोंनि गावलांनाय फेक्सन गर्जन मुसाहारिनि दैदेननाय पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआ गुबुन गुबुन पलिटिकेल हान्जाजों दिनैसिमबो खामानिखौ मावलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बे हिसाबै जोंनि गेजेराव जोंनि गसाइगाव जिल्ला हिसाबै गसाइगाव जिल्ला पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट हिसाबै गर्जन बिथांनि मोनसे फेक्सनाबो दङ। दा बेबायदिनो गाबोनहाय रायमनायावहाय बिथांमोना मोनसे हाबाफारि लादों। दा बे हाबाफारियानो जाहैबाय जोंनि माखासे NDPनि जायफ्रानाखि सिगनेटरि बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि। दा बे बरायनाय हाबाफारियाव गासैबो NDPनि दैदेनगिरि बिथांमोनखौ हांख्रायनाय जायाखै। दा बेहायनो जोंनि गेजेराव जोंनि ओनसोलनि गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनियाव माखासे कुइसन सोंथि सोंलायनाय बेबायदिया फैदों। दा बेखायनो आङो जोंनि गसाइगाव ओनसोलजों लोगोसे जोंनि BTC आव थानाय मोनफ्रोमबो जायगानि रायजो राजाफोरखौ मोनसे क्लियारेन्स होनो साननाय बाथ्राया सानदों जोङो। बे साननायानो जाहैबाय जों दिनैहाय पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआ 2011 मायथाइयाव जोनोम मोननाय बे बड'लेण्ड मुभमेन्टआ जोङो दिनैहाय सोरबा UPPL बा सोरबा BPF खौ सिदा सिदि जोङो हेफाजाब होनायनि लामायाव जों दाबो सानथ'वाखै। बेहाय जोंनि माखासे फेक्सन जालांनाय ग्रुपासो गर्जन मुसाहारि बिथांनि फेक्सनासो दिनैहाय सोरखौ हेफाजाब होदों होआखै जोंहा बेखौ बुंनो गोनां गैया। दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा गर्जन मुसाहारि बिथाङा हेफाजाब होदोंबा बे आलादा बाथ्रा, बिथांनि फेक्सना होदोंबा बे आलादा बाथ्रा। नाथाय बिथांनि पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआ थांनाय 2019 मायथाइनि आगस्ट दानावसो बिथाङा गावलांनाय। नाथाय जोङो 2011 मायथाइयावहाय जोनोम मोननाय पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआ दिनैसिमबो जोङो NDPखौ जायखि मोनबेसे फेक्सनाव गावलाङाथों मानो जों बिथांमोनखौसो सापर्ट खालामगोन। नाथाय दिनैनि दिनाव जों नुदों NDP हिसाबै मोनब्रै फेक्सनाव गावलांदोंबाबो बिथांमोना मोनसे खबजायावनो फैदों, मोनसे लामायावनो फैदों, मोनसे आगानावनो फैदों। दा बे हिसाबै फैबाय थानाय BTCनि इलेक्सनाव जों बिथांमोना NDP हिसाबै जे खामानिखौ मावगोन। दा बे बिथिङाव जोंबो पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआ जेरैखि जाया बिथांमोनहा देरहानांगौनि थाखाय जोङो बिथांमोननि देरहानायनि खाथिराव बा जोंनि पिपल जयेन्ट एक्शन कमिटिया जे मावनांगौ बिथांमोना जे डिरेक्शन होयो बे डिरेक्शन बायदियैसो जोङो हाबाखौ मावलांगोन। बेवहाय सोरबा UPPL सोरबा BPF बिथांमोननि खामानि मावगोन बेखौ जोङो दासिम सिन्था खालामाखै। गुबुन गुबुन जोंनि सोमावसारारि आफादा मा सानदों जोंहा बेखौ जेबो बुंनो गोनां गैया। नाथाय जोङो दिनैहाय पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट हिसाबै जोंनि मोनसे डाइरेक्ट मोनसे सिद्धान्तआ बे जे जोङो NDPखौहाय जोङो हेफाजाब होगोन। जेखि जेरैखि बिथिंजों जोङो बेखौहाय हेफाजाब होनो थाखाय जों आवगायदों। दिनैनि प्रेस बिबुंथिनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो हास्थायदों दि पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट सेन्ट्रेल कनभेनर बिनय नार्जारी हिसाबै जे नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डआ 1986 निफ्राय सोमावसारबोनानै दिनै थांनाय 2020 मायथाइनि जानुवारि 27 थारिखआव एकर्ड खालामबाय मोनब्रै फेक्सन ग्रुपआ। आरो लोगोसे बिथांमोनहा गावस्रानाय हानजा हिसाबै बिथांमोनहा एकर्डनि उनाव खौसेथि जाबाय आरो फैगौ बिसायख'थियाव बिथांमोनहा गावस्रानायै मोनब्रै पार्टिया खौसेथि जानानै बिसायख'थिखौ गेलेनो नागिरदों। बेवहाय जोङो PGCBM ग्रुप हानजा हिसाबै बिथांमोनखौ जोङो गासैबो ज' सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो मदद होदों। बे मदद होनायाव जों गासैबो बिथांमोननि खामानिखौ मावनो थाखाय जोङो थाग थियारि बिथांमोनखौ मदद होबोगोन। खुलुमबाय, आङो जिश्वर नार्जारी, पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि सेन्ट्रेल कनभेनर हिसाबै
आङो बे प्रेस बिबुंथिनि गेजेराव माखासे बाथ्रा बुंफोरनो हास्थायदों। बे जाबाय जोङो पिपल्स एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआ थांनाय 2011 मायथाइयाव उदालगुरियाव दाजादों आरो बे दाजानायनि गेजेरजों दिनै गोबांथार हाबा मावबोनो गोनां जानाय गोनां बाथ्राया बेनो जादों नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि जे गोलाव सम हाथियार देनानै नांबोनाय बिथांमोनखौ जोङो मदद होबोदों आरो बे मदद होबोनायनि गेजेरजों जोङो दिनै गोलाव सम थाबायबोनायाव थांनाय 27 तारिख 2020 नि जानुवारि दानाव जोङो बे फिथाइखौ मोनफैनो हादों आरो बे फिथाइखौ मोनफैनायनि गेजेरजों जों दिनै बर'फ्रा खौसे जानो गोनां। मानोना बर'फ्रा गोलाव समावहाय जों अलखदाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। फारसेथिं 2003 सननिफ्राय लानानै दिनैसिम बिटिसिखौ दैदेनबोदों। बेयावबो जोङो मोजां खुंफुंथाय जौगाथाय जोङो मोननो हायाखै। दा गमामा बे जाय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि एनडिएफबि बिथांमोना एबसुखौ लाफानानै आरो माखासे गौथुमफोरखौ लाफानानै एकर्ड खालामबाय थांनाय 27 तारिख जानुवारियाव। दा ओंखायनो जोङो पिपल्स एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट हिसाबै जोङो बिथांमोनखौ बाख्नायदों आरो जोंनि गेजेराव गोजोन थासारि निश्चय फैबाय आरो बयखौबो जोङो बे समाव पिपल्स एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि जानानै खावलायदों। दिनैनि गेजेराव जों बयबो खौसे जानांगौ आरो खौसे जानानै हाबा मावनाया जोंनि गोनांथार। जोङो थिख' थाख' जायोब्ला गावस्रागोन जोबलांगोन। बेनिखायनो जोङो खौसेयै दानि जे फैबाय थानाय बिसायख'थि जोङो बेखौ खौसेयैनो गेलेनांगौ। बिथां एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोना खौसे जानानै गेलेनो थाखाय थाग थियारि जानायखौ जोङो नुनो मोनदों। बिथांमोना बुंबाय थादों। बेनिखायनो जोंबो बे समाव पिपल्स एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि जानानै जोङो बिथांमोनखौ जथेस्थ' मदद होनो हास्थायदों। फारसेथिं जोङो नुनो मोनदों फैबाय थानाय 21 तारिख 2 मास नैबे फेब्रुवारि दानाव जोंनि गसाइगाव साब डिभिजन ओनसोलनि सिङाव थानाय रयमना गेलेग्रा फोथाराव माखासे पिपल्स एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट जानानै गेवलां मेल लानायनि गेजेरजों दिल्लीयाव सुक्ति होनाय एकर्ड खालामनानै लाबोनाय बिथांमोनखौ बरायनो थामथिम जादों। बिनि गेजेराव जानो हागौ माखासे मानसिफ्रा सानदों पिपल्स एक्शन कमिटिया दिनै माबोरै बिदि जाखो। जोंनि गेजेराव माखासे सोंलुफोर फैदों। सोंहरनो गोबां मानसिफ्रा सोंहरदों, टेलिफनबो खालामनाय जादों। दा ओंखायनो जों बुंनो हास्थायदों थांनाय आगस्ट मासाव खुलुमबाय। आङो जिसन नार्जारि, पिपल्स एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट सेन्ट्रेल कमिटिनि कनभेनर। दिनैनि थासारिखौ लानानै आंनि बुंनो लानाय हाबाफारिया बे जोंनि गेजेराव खौसेथि जानो गोनां आरो खौसेथिनि गेजेरजों जों हाबा मावलांनो गोनां। जोङो दिनै नुबोबाय थादों थांनाय 27 तारिख जानुवारि 2020 आव एकर्ड जाखांनायनि उनाव बयबो गावबा गावनि गौथुमखौ लानानै डेभेलपमेन्टनि हाबा मावलांनो नाजानायखौ जों नुनो मोनदों। जोङो बयबो मिथियो माने खौसे जायाब्ला हारिया थांनानै थाया, खौसे जायाब्ला जोङो डेभेलपमेन्टबो जाया। दा बेनिखायनो आङो पिपल्स एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट सेन्ट्रेल कमिटिनि जानानै बेखौनो खावलायदों जाय बिथांमोनहा थांनाय 27 तारिखआव बिटिआर एकर्ड खालामनानै लाबोदोंमोन, बिथांमोननि गेजेरजों जों दिनै बे बिटिआरनि गासैबो एकर्ड जानानै मोननाय
डेभेलपमेन्टफोरखौ खौसे जानानै जोङो मावफुंलांनांगौ आरो फैबाय थानाय जानो गोनां बिटिआरनि जे गोदानै खुंफुंनो लानाय इलेक्सन बे इलेक्सनाव जों बयबो गुबुन गुबुन साना जासे नों दानागार आं दानागार जोङो जाय बिथांमोना सिगनेटरि हिसाबै एकर्ड खालामनानै लाबोदों आरो जाय बिथां नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि बिथांमोन गोलाव सम 30-35 बोसोर हाथियारजों दावहा नांबोनानै बिथांमोना दिनै सक्ति जानानै थांबाय आरो बेवहाय गोबांथार लोब्बा आफाद हिसाबै बिथांमोनखौ मदद खालामदों दा बिनिखायनो जोङो बे मदद खालामनायनि गेजेरजों फैबाय थानाय बिसायख'थिखौ जोङो माब्रैब्ला खौसेयै बर'फ्रा देरहाखांनायनि उनाव बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो हागोन बा डेभेलपमेन्ट खालामनो हागोन बे बिषयखौसो साननो गोनां आङो बेबायदि सानदों बिनिखायनो आङो सेन्ट्रेल कमिटिनि कनभेनर जानानै आङो बेखौनो बुंबाय